हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दंजोबो दा फाइनालि आसाम पुलिसनि नोंथांमोननो मोनसे लाइभ प्रुफ दिन्थिनो सानदों बेनो जाबाय एप्लाइ खालामखांनायनि उनाव माबादि एक्न'लेजमेन्ट ओंखारो नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों नायनो होननानै दा लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे लाइभ प्रुफ दिन्थिगोन आरो लोगोसे डुमिसिल एप्लाइ खालामनाय नोंथांमोना आं दिन्थिगोन दा लोगोफोर मोननै मोनथाम पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन ना हाया आरो खालामनो हायोबा माबादि अपसन ओंखारो नोंथांमोना बेखौ गासैखौ फारि फारि नायदो जाय नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन नायनो होननानै आरो लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो आसाम पुलिस इन्डियान आर्मि आरो लोगोसे सिसिनि आपडेट मोनबाय थागोन दा गोबां कमेन्ट्स खालामो इन्डियान आर्मि माब्ला ओंखारगोन होननानै दा बेनि जेबो आपडेट गैया लोगोफोर नेक्स्ट इयार एबा 2022 ओंखारनायनि 100% चान्स दङ दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों लगिन खालामनानै गासैखौबो जों नायगोन फारि फारि बेखायनो नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था दा लोगोफोर फैबाय जों अफिसियेल वेबसाइटआव एसएलपिआरबिआव बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना दासिमबो बेयाव गोदाननि नटिस फैनायखौ नुनो मोनाखै पिआरसिनि अपसन फैनायखौ नुनो मोनाखै बाट नोंथांमोना टेनसन लानांगौ गैया मानोना डिजिपिआ बुंखादोंमोन जे अपसन थागोन होननानै पिआरसि बयबो मोनखाया दानिया जों बे अनलाइन एप्लिकेसन पर्टेलाव थुनाय लोगो लोगो दानिया जों गाहायाव एप्लाइ अनलाइन मोनसे मोनबावबाय बेयाव थुबावनोसै थ' बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ दानिया लगिन आरो रेजिस्टार ओंखारबाय दानिया जोंहा लगिन खालामसै जायफ्रा आइडि दंखायो लगिन खालामदो आरो जायफ्रा गैया नोंथांमोना रेजिस्टार खालामना लादो दा जोङो लगिन थुनाय लोगो लोगो दानिया नोंनि आइडिखौ होनानै फन नाम्बारखौ होनानै बिनिफ्राय बार्थडेखौ होनानै लगिन खालामदो लगिन खालामनाय लोगो लोगोनो गासैबो नोंनि डासबर्डआ श' जायो दा डासबर्ड श' जानाय लोगो लोगो बेयावनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ना हाया नोंनि गासैबो डिटेल्सआ थागोन जेराव एप्लाइ अपसन ओंखारगोन अब्लानो नोङो एप्लाइ खालामनो हाजोबो दानिया बेयाव नोंनि गासैबो फट' ओंखारगोन जेब्ला नोंथांमोना आपल'ड खालामखाबायमोन अब्ला ओंखारो नाथाय खालामाबा ओंखारा दा बेखायनो नोंथांमोना जेब्लायबो फट'खौ बेकग्राउन्डखौ गुफुर कालार हो नङाबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन मानोना लोगोफोर गाइडलाइन्सआव होनाय दंखायो गुफुर कालार जानांगोन बेकग्राउन्डआ बेनिफ्राय सिगनेचारा ब्लेक जानांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन नङाबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन दानिया जोंहा बे पस्टआव फैबाय 1 2 3 सिरियल नाम्बाराव बेनिफ्राय काम अन द पस्टआव एप्लाइ जाबाय दा जायफोरा एप्लाइ खालामनो हाया बेयाव एप्लाइ अपसन ओंखारखाया दा एप्लाइ अपसन ओंखारबानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेखायनो जास्ट नोंथांमोना रेजिस्टार खालामदो बेनिफ्राय जेराव इलिजिबल जागोन बेयावनो एप्लाइ खालामदो दानिया जोंहा एक्न'लेजमेन्ट नायनोसै माबादि जामारो गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन नोंथांमोना फाइनाल साबमिट उनाव माबादि एक्न'लेजमेन्ट ओंखारो बेखौ नायदो दानिया दा बेनिफ्राय नोंथांमोना जायखिजाया मोनथामबो पस्ट एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय एक्न'लेजमेन्ट नोंथांमोना डाउनल'ड खालामनानै बेबायदि नायनो हागोन दा बेयाव लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों बेबादि ओंखारगोन थ' नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनाय लोगो लोगो बेबादि एक्न'लेजमेन्ट नोंथांमोननियाव फैगोन आरो नोंथांमोना बेखौहाय डाउनल'ड खालामना लानो हागोन बा नोंथांमोना ड्राइभआव दोननो हागोन बा नोंथांमोना इमेल आइडियाव सेन्ड खालामना लानो हागोन थ' बेनिफ्राय आपल'ड खालामनाय नायदो पिआरसि दा पिआरसिनि जायगायाव साबमिटेड जाबाय बे जाबाय डुमिसिलसो खालामदों बेनिफ्राय एज प्रुफआव एडमिट कार्ड बेनिफ्राय ट्राइबेल सार्टिफिकेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेयाव अपसन फैबाय दा नोंथांमोना बेबादि साबमिटेड मोनदों दा पिआरसि बेनिफ्राय बे मोनसे प्रब्लेम जागासिनो दङ दा पिआरसिनि अनगायै डुमिसिलजों एप्लाइ खालामबाय आरो 100% चान्स दङ मानोना पिआरसि होखाया बेजों लोगोसे डिजिपिआबो बुंखादों लोगोफोर बेनो जाबाय पिआरसिनि अनगायै गुबुन अपसन हानाय होमबासो गासिबो इलिजिबल जागोन बा एप्लाइखौ खालामनो हागोन केन्डिडेटफोरा